जे मोजां सैमाया आफा जादों। बे मुगायाव सुबुं हारियानो गावजों गाव अनज्लायनाय गैयै आरो हेफाजाब गैयै जानायखौ नुनो मोनो। नाथाय मासे जुनार सैमाखौ गावनि आंगोनि बिसा बादि बानानै दाबोनो मानसिनियाव दि अननाय दं बेखौ फोरमान होदों सासे बैसोआव आवगायनाय सुबुङा। अनसायनो थाखाय रां रुफानि गोनांथि गैया, अननो थाखाय मोनसे गुदुं आरो गोथौ गोसोनि सुबुं जानायानो बाख्नायजाथाव।